इउपिपि बे मोनब्रै सोमावसारग्रा आफादनि दैदेननायाव दिनै बे भुर सारियालियाव रायजो राजाफोरनि मेल जथुमदों। आलादा रायजो बड'लेण्ड आरो जोंनि सोमावसारनायनि थांखि बे बाथ्राफोरखौ फोरमायनायनि नोजोरजों आरो बे जथुमनो लानाय गेवलां मेलखौ आफादगिरिनि मासि लानानै दैदेननाय केन्दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिनैनि बे मेलखौ गावनि बिबुंथिजों बेखेवनानै होलांनाय पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि चिफ कनभेनर मानगोनां बिथां दिनैनि बे हाबाफारियावनो एसे आगोलाव बिबुंथि लाखिलांनाय इउपिपि राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि थामहिनबा चिरांनि 13 नम्बर समस्तिनिफ्राय देरहालांनाय MCLA मानगोनां बिथां NDB प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि S सानजारां मानगोनां बिथां भाइस प्रेसिडेन्ट बि जायख्लं जुडिशियेल सेक्रेटारि बि सुदेम आरो हम सेक्रेटारि आइ डमिनिक गुबुन गुबुन एरिया कमान्डार काउन्सिल मेम्बार नोंथांमोन NDB पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि सेन्ट्रेल कमिटिनि जिल्ला कमिटिनि प्राइमारि कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि मावथि नोंथांमोन इउपिपिनि जिल्ला कमिटिनि ब्लक कमिटिनि प्राइमारि कमिटिनि मावथि दैदेनगिरि नोंथांमोन एबसुनि मावथि लोगोफोर गिबियावनो मोनफ्रोमबो आफाद आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम बिग्रायारि साबायखर गिबियाव बावग्रोबाय। आं फोथायदों बारा मानसि जानाय नङा सानदोंमोन, खम मानसि फैगोन, मेल लिंदों मुभमेन्ट ग्रुपनि रायजो राजाफ्रा बेसेबां फैगोन बेबायदि सानदोंमोन। फैनानै नुफैबाय जेखौ सानदोंमोन बेबायदि नङालाबानो दसे समल' माखासे दिनल' अर्गेनाइज खालामनो खाबु मोननायावनो लिंथुमनो खाबु मोननायावनो रायजो राजा नोंथांमोना जेरैबायदि फैबाय जों सोमावसारग्रा हान्जानि बिबानगिरिफ्रा गोसो थुलुंगानाय मोनबाय। बेखायनो फोथायदों दिनै नोंथांमोना न'नि खामानिखौ दिनै सानसेयाव दोननानै गाबोननिफ्राय दिवाली कालि फुजा आलासि फैगोन न'नि खामानि दं बेखौ दोननानै गासिबो खामानिफोरखौ दोननानै सोमावसारग्रा हान्जानि बिबानगिरिफोरनि खावलायनायखौ मान होनानै भुर सारियालिनि गेवलां फोथाराव ज' जाफैबाय। बिनि थाखायनो ज' जादों होननानै आं फोथायो। आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनिफ्राय नोंथांमोना आसुगुर गावगासिबो दोरोदनो गोसो गैया आरो सोमावसारग्रा हान्जा एबसु NDB प्रग्रेसिभ इउपिपि आरो पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट बे मोनब्रै आफादनि थांखि आरो नोजोरनिफ्राय आसुगुर गावगासिबो नोंथांमोना दोरोदनो गोसो गैया, बरंस गासैखौबो दोननानै मदद आरो हेफाजाब होलांनोसो जेब्लाबो थियारि होननानै आं फोथायदों। आरो आंनि बे फोथायनाया थारब्ला खेबसे नोंथांमोना नंमारगौ होननानै फोरमान होनायनि मुङै जोबोद गोबारै आखाइ खबनानै होनो आं नोंथांमोनखौ खावलायदों। जोबोद साबायखर। बे एखे फोथारावनो BPFनि बिबानगिरिफ्रा थिरेन बर' दैदेननाय NDBनि बिबानगिरिफ्रा आरो गर्जन मुसाहारि पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि सिगांनि डिपुटि कनभेनर चिफ कनभेनर बिथांमोना फैनानै गोबां बायदिसिना जुक्तिहीन बाथ्रा बुंलांदों होननानै जों खोनादों।
बेंटलनिनो जोंनि बे खाथि खालानिनो एनडिबि प्रग्रेसिभनि सिगांनि पाब्लिक रिलेशन सेक्रेटारि सुग्रीब बिथांखौ सिगां समाव जों लोगो मोनबोदों। इलेक्शननि मेलफोराव आफादनि मेलफोराव जों लोगो मोनबोदों। नायस्रांखौ जों लोगो मोनबोदों आरो लोगो मोननाय समाव बिथांमोननि भाषा बुंनाय बिबुंथि लाखिनायखौ जोंबो खोनासंदों आरो गोसोआव दं। दिनै सुग्रीबा गावनानै थांनाय एनडिबि धीरेन बर' दैदेननाय एनडिबिजों खामानि मावनो थांदों। बै समाव बिथाङा बुंदोंमोन जे बिपिएफखौ नुनाय लोगो लोगो बिपिएफनि मावथि दैदेनगिरिफोरखौ नुनाय लोगो लोगो आं एलार्जि जायो होननानै। एलार्जिखौ बर'आव हांगोमोर होननानै बुङो। एलार्जि जायो होननानै। मानो एलार्जि जायो? गावनो बिबुंथियाव बुंलांदों जे बिथांमोना बड'लेण्ड बिया, बर'लेण्ड बिया, बरंस बर'लेण्डआ 40 बोसोर जाया बड'लेण्ड मोना होननानै बुङो। बेखायनो आं बिपिएफ नुयोबा, बिपिएफनि मावथि दैदेनगिरिफोरखौ नुयोबा आरो बे बिपिएफनि फ्लेग, नांगोल गोनां फ्लेगखौ नुयोबा एलार्जि जायो होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोन 15 दिनसो आगोल ना 1 सप्ताहसो आगोल बेंटल बाजाराव धीरेन बर' दैदेननाय एनडिबिनि मोनसे मेल जादों आरो बेवहाय नायस्राङा एनडिबि प्रग्रेसनि सिगांनि दानि धीरेन बर' दैदेननाय एनडिबिनि नायस्रां बिथाङा बाहागो लाफैदों आरो बिथाङा गावनि स्पिचआव बिबुंथियाव स्पष्ट बुंदों। जोंनियाव इउटुबाव दङ, मबाइलाव दङ जे फैगौ समाव सुग्रीब बिथाङाबो जोंनि जानानै खामानि मावलांसिगोन आरो धीरेन बर' दैदेननाय एनडिबिआ बिपिएफजों बिखा गोबालायनानै, फाफ्लि गोबालायनानै फैगौ समाव हाबा मावलांसिगोन होननानै सुग्रीबा बिबुंथियाव स्पष्ट बुंदों। दा होनबा नोंथांमोन, जाय मानसिया बिपिएफखौ नुबानो एलार्जि जायोमोन, बे आफादजों फाफ्लि गोबालायनानै, बे आफादजों बिखाजों बिखा गोबालायनानै हारिनि थाखाय हाबा मावलांसिगोन होननानै दिनै बुंबायबा, सासे मानसिनि खुगाया, सासे मानसिनि सालाया मोनसेल'सो जानो हायो, मोननै जानो हाया। मोनसे बुंबाय एलार्जि जायो, मोनसेया बुंबाय बिखाजों बिखा गोरोबनानै बिपिएफजों खामानि मावलांसिगोन। होनबा दिनै जों बुजिबाय सुग्रीबा एनडिबि नङा, बिथाङा धीरेन बर' दैदेननाय एनडिबिनि मावथिबो जानो हाया, बिथाङा पियरलि सासे बिपिएफनि मावथि। दिनै जों स्पष्ट जाबाय, जों दिनै स्पष्ट जानो हाबाय। नायस्रां बिथांखौबो जों स्पष्ट जाबाय। गावनि बिबुंथियावनो बुंबाय जे धीरेन बर' दैदेननाय एनडिबिआ बिपिएफजों बिखा गोबालायनानै खामानि मावलांसिगोन। गावनि बुंनायनिफ्रायनो जों क्लियार जाबाय, नायस्राङा एनडिबि नङा, दिनै एनडिबि नङा। नायस्राङा दिनै धीरेन बर' दैदेननाय एनडिबिनि मावथि नङा। नायस्राङा दिनै पियरलि बिपिएफनि सासे मावथि जाबाय। जों बेयाव स्पष्ट जाबाय। थ' बेनिखायनो जों बुंनो लुबैयो, रिभलिउसनारिफ्रा, बिग्रायारिफ्रा, सोमावसारग्राफ्रा दावहाथिलिनिफ्राय खारखोमानो नाङा। जाय दावहाथिलिनिफ्राय खारखोमायो, दावहा फोथारनिफ्राय जाय खारखोमालाङो, बेबायदि दावहारुनिफ्राय जेब्लाबो सांग्रां जानांगौ। धीरेन बर'आ एनडिबिमोन, एनडिबि प्रग्रेसिभनि आफादगिरिमोन। बिथांमोननि दैदेननायावनो एनडिबिनि फार्स्ट मार्टियार्स, नामखौ बावबाय आं, गोसोआव दंमोन, बांबुरगोरा, बि बांबुरगोरा बिथांनिफ्राय जागायनानै दिनैसिम 1986नि 3 अक्ट'बरनिफ्राय सानोबा बेसे बोसोर जाखो? 33 बोसोर जाबाय। 33 बोसोर एनडिबिनि जारिमिनाव बांबुरगोरानिफ्राय जागायनानै गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा धीरेन बर'मोननि दैदेननायावनो
थिरेन बर'मोननि थिननायावनो थिरेन बर'मोननि बुंनायावनो हारिनि मुङाव मुंख्लं जालांबाय जिउ बावलांबाय बै मुंख्लंफोरनि जिउ बै मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ दिनै 33 बोसोरनि उनाव बावगारनानै थिरेन बर'आ एनडिबिनिफ्राय गावलांनानै पेरेरेल एनडिबि दाहैनाया दुखुनांथाव जाबाय दा बेनिखायनो जोंखौ बाद दोन जों गोथां मानसिफोरखौ बाद दोन मुंख्लंफोरजोंबो निमाहा होजानाय नङा आरो एनडिबिनि थांखिया बेखायनो जाफुंनाय नङा होननानै जों फोथायो दिनैहाय सुग्रीवा मानो थिरेन बर' दैदेननाय एनडिबिआव थांदों फिसा फिसा मोनथामसोल' बाथ्रा जाय बाथ्राया एनडिबिनि थांखि जानो हाया जाय बाथ्राया बड'लेण्ड मुभमेन्टनि थांखि जानो हाया जाय बाथ्राया हारिनि बाथ्रा थांखि जानो हाया बेयो जाबाय बिथाङा किडनिनि अपारेशन जादों अपारेशना सोरहा जाया बयहाबो जायो सोरबा केन्सार जायो सोरबा स्ट्रक जायो सोरबा गुबुन बेमार जायो मानसि मात्रैनो बेमार जायो बिथाङा बुंदोंनो जे एनडिबि प्रग्रेसिभआ आंखौ ट्रिटमेन्टआव सहाय खालामाखै बे गावनि व्यक्ति कमप्लेना बे मोनसे दा बिथाङा जे दिनै थिरेन बर' दैदेननाय एनडिबिजों थांदों बिथाङा चन्दनजों बुरखायजादों जे ट्रिटमेन्टनि फैसा नांगौबा ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय नांगौबा जों सहाय खालामनो हायो बिथाङा बुरखायजादों आरो बेयावनो कनभिन्स जानानै गनायना लानानै दिनै बिथाङा थिरेन बर' दैदेननाय एनडिबिआव बाहागो लादों बिबान लादों गुबुन मोनसेया नोंथांमोना सोरबा मिथिबाय सोरबा मिथियाखै जानो हागौ जोङो मिथिबाय थादों आं एनडिबिनि मावथि नङाबाबो एबसुनि मावथि थेवबो आं मिथिदों जे थिरेन बर' दैदेननाय एनडिबिआव थांनायनि उनावनो सुग्रीवा चन्दन ब्रह्मनिफ्राय मन्थ्रिनिफ्राय बलेर' गंसे मोनबाय होननानै जों मिथिबाय आरो बे बलेर'खौ लानानै दिनै जायगा मिटिं खालामदों गबिन्द बसुमतारीनि एगेन्स्टआव प्रमद बर'नि हेंथायै जोंनि सोमावसारग्रा आफादफोरनि हेंथायै मेल मिटिंफ्राव बाथ्रा बुंदों होननानै जों खोनादों सुग्रीवासो बलेर' मोनदों बलेर'जों बड'लेण्डजों जेबो सोमोन्दो गैया बलेर'जों सोमावसारनायजों जेबो सोमोन्दो गैया बलेर'जों बर' हारिजों जेबो सोमोन्दो गैया बलेर'जों जोंनि सोमावसारनाया दैदेनजानो हाया बेनिखायनो सुग्रीवखौ जों दिनै बुजिबाय बलेर'नि थाखायनो चन्दन ब्रह्मजों बिथाङा गोरोबबाय कनभिन्स जाबाय दिनै बिपिएफ जानो थांबाय बे दिनै क्लियार जानानै दङ दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन बिथांमोना फैनानै बायदिसिना बाथ्रा बुंफैनो हागौ मेल मिटिंफोराव रायजोफोरखौ लिंहरनो हागौ रायजो राजाफ्राबो सानफ्रांगोन थुलाय थांलायनायनि मा बुंलाङो मा खिन्थालाङो खोनासंनि बिथांमोना बिपिएफजों लोगो जाखाबाय नालाय गारि लारि लानानै बिपिएफनि फैगोन थिरेन गटनि फैगोन गावसोर दानानै लानाय जयेन्ट एक्सननि फैगोन फैनानै बाथ्रा बुंफैगोन जे जोंहा एकर्ड जानोसै मास मोनथामनि गेजेरावनो एकर्ड जानोसै मानगोनां नोंथांमोन 33 बोसोरनि मुभमेन्टखौ मास मोनथामजों एकर्ड खालामनाया माबायदि एकर्ड जागोन बियो माबायदि एकर्ड जागोन गोबां मुंख्लं जाबाय जोहोलावजो मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानायनि उनाव 33 बोसोर आन्दोलन खालामनायनि उनाव मास मोनथामनि गेजेराव जुदि एकर्ड खालामो बे एकर्डआ बर' हारिनि बा जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय एकर्ड जानाय नङा मानोना बेयो मोनसे पलिटिकेल डायलग राजखान्थि बिथा खालामनायनि मोनसे डायलग दिनै भारत सरकारा सानदों बर'फोरनि गेजेराव मोनसे सोमावसारनाय जागासिनो दङ एबसु एनडिबि प्रग्रेसिभ पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो इउपिपिनि दैदेननायाव मोनसे मुभमेन्ट जागासिनो दङ बे मुभमेन्टखौ माबोरैबा फिनिशिं खालामनो हागोन बोरै फोजोबनो हागोन बिनि फर्मुला दिहुनबाय थादों बेनिखायनो जों बुजियो भारत सरकारा जाम्बा नङा आसाम सरकारा जाम्बा नङा थिरेन बुंबानो एकर्ड खालामनाय बिपिएफ बुंबानो एकर्ड खालामनाय चन्दन बुंबानो एकर्ड खालामनाय बियो माब्लाबाबो जानो हाया 3 मासखौ बाद दो नोंथांमोन 3 बोसोरनि उनावबो जानाय नङा थिरेन बर'जों एकर्डआ मानोना भारत सरकारा जुदि एकर्ड खालामो
आसाम सरकारा जुदि भारत सरकारखौ नारसिनो एकर्ड जानांगौ होनबा जुदि तिरेन बर'जों एकर्ड खालामनाय लोगो लोगो गाबोन गबिन्द दैदेननाय एनडिबि प्रग्रेसिभ आन्दलनखौ दोनगोन नामा एबसु आन्दलनखौ दोनगोन नामा जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आन्दलनखौ दोनगोन नामा इउपिपि आन्दलनखौ दोनगोन नामा बेखौ भारत सरकारा मिथिखागौ तिरेन बर'जों एकर्ड खालामबा बर'फोरनि आन्दलना जोबनाय नङा थुंगेनाय नङा बेनिखायनो मोजां मोनसे सलुसन लाबोआबा मोजां मोनसे फिनिशिं लाबोआबा मोजां मोनसे एकर्ड लाबोआबा बर'फोरनि बे आन्दलनखौ 33 बोसोरनि आन्दलनखौ 50 बोसोरनि आन्दलनखौ मोनसे मोजां फिनिशिंआव लाबोनो हानाय नङा होननानै भारत सरकारा मिथिखागौ तो बेनिखायनो बिथांमोना फैनानै मास मोनथामनि गेजेराव एकर्ड खालामसिगोन होनोब्लाबो रायजो राजा बिनि फारसे सांग्रां आरो बुजिनांगौनि गोनांथि दङ नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि क्लियारा बे जोंनि स्पष्टआ बे जोंनि 33 बोसोरनि पिटिसिनिफ्राय जागायोब्ला 50 बोसोरनि आन्दलना नैबे सोमावसारग्रा हान्जानि गेजेरजों मोजां मोनसे फिनिशिंआव फैथों जों बेखौ हास्थायदों बेनिखायनो गाबोन जुदि भारत सरकारा जोंनि साननायखौ गनायाबा जोंनि लुबैनायखौ खालामनानै होआब्ला जोंनि दाबिखौ सुफुंनानै होआब्ला जोंहा गुबुन जेबो राहा गैया रायजो राजाफोरखौ लानानै नोंथांमोनखौ लानानै जों राजा लामायाव ओंखारलांगोन जों सोमावसारगोन नाथाय दिनै भारत सरकारजों भारतनि मन्थ्रिफोर आरो भारतनि अफिसारफोरा जोंनि सोमावसारग्रा हान्जानि दैदेनगिरिफोरनो सलुसननि समाधाननि मोजां बाथ्रा मोजां लामा दिहुननानै होबाय थानायनि थाखाय जोंनि सोमावसारनाया जाथ'वाखै राजा लामा होबथानाया जाथ'वाखै रेल लामा होबथानाया जाथ'वाखै धरना होनाया जाथ'वाखै जोंनो जे बड'लेण्ड नांगौ जों जे बड'लेण्ड मोनाबा जिरायनो हाया जोंनि दाबिया थार दाबि बे बाथ्राखौ दिन्थिनोल' खासि कट्रायाव जों खेबसे मास गेदारिं खालामबाय आरो दाख्लै उदालगुरियाव रौता सारियालाव मोनसे मास गेदारिं खालामबाय बिनि उनाव भारत सरकारा जुदि जोंनि थांखिनिफ्राय एरायलाङोब्लासो गुबुन आन्दलननि हाबाफारिखौ जों लागोन तो बेनिखायनो एकर्ड जानायनि बाथ्रा गैया मास मोनथामनि उनाव एकर्ड जानायनि बाथ्रा गैया जोंनि सोमावसारग्रा हान्जाया जों सावरायगासिनो दङ थार मोनसे सलुसनाव फैनायनि लामाखौ जों लागासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोनखौ दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों जों खावलायदों जायखि जिखि बुंफैया दिनै बेहाय स्रें जिरायनानै दङ एनडिबि प्रग्रेसिभ दैदेनगिरिफोर इउपिपिनि दैदेनगिरिफोर पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि बिबानगिरिफोर दिनै आं एबसुनि सासे मावथि हिसाबै गसंफैदों बे मोनब्रै सोमावसारग्रा आफादासो नोंथांमोना जाय आन्दलनाव राजा लामायाव थांदों जाय आन्दलनाव रेल होबथायनो थांदों बे आफादफ्रा दिनै दङ नोंथांमोना बेखौ बिश्वास लानानै सिगाङाव दोननानै खामानि मावलांगोन तिरेन बर' दैदेननाय आफाद मास मोनथामनि गेजेराव एकर्ड जागोन बे बाथ्रानि फारसे फोथायालाबानो नोंथांमोना गोजानाव थानांगोन दिनै नोंथांमोनखौ खावलायदों गुबुन मोनसे बुंनो नागिरदों बर'फोरनि गेजेराव राजखान्थि भाबै खौसे जासिगोननो गोरोबलायसिगोननो पिटिसि इलेक्शननि आगोल सीट शेयारिं खालामनानै सीटफोरखौ रानलायलायनानै इलेक्शन गेलेसिगोननो बायदि बायदि बाथ्रा खोनादोंमोन नंगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रायलायनाया जादोंमोन जों बेखौ नङा होननानै बुङा एमपि इलेक्शन जेनखांनायनि उनाव अ बर'आ बिराद थ्रेटेनिं होबाय एमपि देरहालांनाय हिरा सरनिया बिराद थ्रेटेनिं होबाय जे एबार जोंनि टारगेट एमपि खौथ' देरहाबावबाय टारगेट 2020 आव पिटिसि इलेक्शन जानो फैगासिनो दङ बे इलेक्शनाव अ बर' आफादनिफ्राय बाहागो लानानै बिटिसि खौ दखल खालामनाय जागोन दखल खालामनायनि उनाव गोसोबायदि गामि दानख'गोन गोसोबायदि आयेन बानायगोन गोसोबायदि अ बर'फोरनि अधिकार मोनथायखौ बानायना लागोन बिथांमोना बुंदों पेपाराव टिभियाव ससियेल मिडियायाव ओंखारनायनि उनाव बर' लिडारफोरनाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरनावबो साननाय फैबाय जे राजखान्थिनि अबस्थाया बारा मोजां नंला बेखौ मोनदांनानै एबसुनिसिम प्रप'जाल हरबाय जे आथिखालनि बर'फोरनि राजखान्थि जेंनाखौ रायलायनाया गाहाम जासिगोन जोंनिसिम खबरा सौफैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम सौफैनायनि उनाव जोंनियावबो सावरायबाय जे बिथांमोना रायलायनायनि प्रप'जाल होदों जों बाहागो लानांगौ ना लानाङा
थांनांगौना थांनाङा रायलायनांगौना रायलायनाङा सावरायनायनि उनाव थांखि लादों मोनथाम खारन मोनब्रैसो खारननि थाखाय रायलाय दिनि मा बुङो खोनासंदिनि एक नम्बरा जाबाय सोमावसारग्रा आफादा सोमावसारबाय थादों बे सोमावसारनायनि फिनिशिं फोजोबनायनि बेलायाव मा बुङो दुइ नम्बर स्टेट साबजेक्ट माखासे हा पाट्टा मोननांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ मास्टार साख्रि नांगौ गुबुन गुबुन जेंना थाबावबाय बिनि सायाव मा बुङो गुबुन मोनसेया जाबाय अभारवार्ड ट्रेनिं होबाय थादों 2020 आव पिटिसि खौ सेनानै लानो बिनि फर्मुलाखौ बोरै खालामो बेखौ खोनासंनाय दिनि रायलायनायाव बाहागो लाबाय बाथ्राखौथ' मोजाङानो बुंदोंमोन जे ज' जानांसिगोन बेबायदि जों बोरै जाबावनो अबर' मानसिखौ बेसे नायबावनो बिसोरनो बेसे मोजां मोजां बिबान होबावनो गावजों गाव ज' जालायनो हायियावनो बिसोरनो सुबिदा होबाय थानो गोनां जाबाय ज' जालाय दिनि होनबा जोंनिफ्राय प्रश्न खालामबाय राजनितिकआथ' थांगोन राजनितिकआ माबा मोनसे जागोन सोमावसारनायखौलाय मा खालामनो होनबा बिथांमोना बुंबायनो जे सोमावसारनायखौ नोंथांमोनानो दैदेनबाय थाखादों नोंथांमोना सोमावसारनायखौ लांबाय था बिटिसि सरकारा थाथ'गोन सोमावसारनानै मा मोनहैयो जा सानजाहा एखेबारे सिमाखौ बारायलांथारनांगौ सोमावसारग्राफ्रा नोंथांमोना बेखौ दैदेनबाय था बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय जोंनिफ्राय मोनथाम प्रप'जाल होदों सोमावसारनाया जानांगोन बियो मोनसे मोजां फिनिशिंआव फैनांगोन मोनसेया जाबाय नोंथांमोनासो सेनियर लिडार जोंथ' मैया दाख्लैनि नोंथांमोना सेनियरजों सेनियर रायलायनानै ला आरो मोनसे बुंबावदों राजखान्थिनि जेंनाखौ नोंथांमोना जिहेतु जोङो राजखान्थि हान्जा दानानै होदों इउपिपि जों रायलायनानै थिक खालाम बे मोनथाम प्रप'जालखौ होनाय जादों सेकेन्ड टाइम जिरायबावदों सेकेन्ड टाइम रायलायनायावबो रेसपन्सफोरा बिराद मोजां फार्स्टआव बुंदोंमोन जे मोननै मोनथाम माने पार्टी खालामलायनो पार्टीफोरखौ सिफायलायनानै मोनसे खालामनानै थांसै होनबा जोंनिफ्राय बुंदों इउपिपि निफ्राय जे इउपिपिआबो रेजिस्टार बिपिआबो रेजिस्टार सोर पार्टी सिफायनो दिनैनि दिनावलाय बेखायनो एबार खेबसेनि थाखाय पार्टीखौ सिफायलायला सिटफोरखौ रानलायलायनानै बिटिसिनि सिटखौ 50-50 रानलायलायनानै गेलेलाय दिनि गमामा गोसो गोरबोआ जुदि खौसे जानायनि बाथ्राखौ बुजिलायबायबा नांगौ होननानै सानमारबायबा बेनि उननि बोसोरसेयावनो एमएलए इलेक्सन फैबावगासिनो दं 2021 आव बे समाव माबा मोनसे परिबेस फैगोन जों बे समसिम नेथ' जायो बे प्रप'जालखौ होबाय आरोबाव जोंनिफ्राय एफसिनिफ्राय बुंबावबाय जे नोंथांमोना सेनियरजों सेनियर रायलाय बे दिनखालिबो रायलायनाया थिगैनो जोब्बाय उननि थार्ड टाइमाव ग्रुप दानानै होबाय इउपिपिजों बिपिएफजों रायलायनो सिट शेयारिं खालामनायनि सायाव रायलायनो दा मानसि लगायनानै होबाय बिबान राननानै होबाय नाथाय लासै लासै सानफा एफा स्टेटमेन्टफोरा सोलायलांबाय बुंनो हमबाय जे माने मोननै